बाक्सा जिल्ला एबसुआ साफागुरि कक्लाबारि दखना एबसुनि हेफाजाबाव मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरजों जिउ राहा दानाय थुलुंगाखांआरि हाबाफारि खुंदों। एबसुआ गावनि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखि बादियै सिगांनिफ्रायनो मावबोनाय बादिनो दासान्दि दाब दाब जायगायाव फरायसाफोरजों लोगो हमनाय सावरायनाय बायदि हाबाफारि लागासिनो। बेबायदिनो दिनैबो बाक्सा जिल्ला एबसुआ साफागुरि कक्लाबारि दखना एबसुनि हेफाजाबाव खामारदैसा गोजौ फरायसालियाव मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरजों जिउ राहा दानाय थुलुंगाखांआरि हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिनि मेल सामलायनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङैनो खुंफुंजायो। फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिमा-बिफाफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, फुंखा सुबुं महरै डक्टर मृणाल बर', IIT गुवाहाटीनि फरायसा उथ्रिसार खुंगुर बर' आरो साफागुरि हालामनि गुबुन गुबुन फरायसालिमा आरो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि समाज सिबियारि बिथांमोनहा। निसिमबो साबायखर बावबाय। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै खामारदैसा गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै गुबैयै मेट्रिक होगिरि जे बिजाथिफोर फरायसाफोर बेखौ लानानै मोनसे केरियार काउन्सिलिं फर मटिभेसन प्रग्राम माने जिउ राहा दानायनि जि राहा लामा बिनि सायाव जोङो सावरायलायनाय बे सावरायलायनायखौ बेहाय थि खालामनाय जादों आरो बेखौ मावफुंनाय जाबाय। दिनै जों मिथिगौ मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ मे दाननि गेजेराव जागोन आरो मेट्रिक होखांनानै गोबां फरायसाफोरा गाव गावनि स्ट्रिमखौ चयस खालामनानै एडमिसन लागोन। दा नैबे समाव जों नुहुरदों गोबां समाव जोंनि फरायसाफोरा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव इभेन गार्जेनफोराबो मोजां मोनसे रिजाल्ट मोनखांनायनि उनाव फार्स्ट डिभिजन मोनखांनायनि उनाव गोबाङा साइन्स फरायजानो लुगैनाय बा माने कमार्स फरायजानो लुगैनाय बायदि बायदि फरायजानो लुगैनाया थायो। नाथाय गावखौ मोनदांनो हानाया साबैसेया? दा गावखौ मोनदांनो हायाब्ला जोंनि जिखिनि फरायनायनि स्ट्रिम चयस खालामनाय बा साइन्सआव लागोन आर्ट्सआव लागोन कमार्सआव लागोन बे जुदि दानो रोखा जायाब्ला एडमिसन लाखांनायनि उनाव फेल जानाया गोबां जों नुनो मोनदों। दिनै गोबां जोंनि लाइमोनफोरा बोसोरसे नङा बोसोरनै गाहाम खहा खालामनाय माने हायानो सोरबा फार्स्ट डिभिजन मोनदों होननानै साइन्सआव लाहैगोन साइन्सआवबो नाथाय मोजां जेरैबायदि मार्क लानानै पास जानांगौ बेबायदि खालामनो हायाखै माने माखासेया बेबायदि आन्दायनो गोनां जादों। दा बिनि थाखायनो रिजाल्ट मोननायनि सिगां जोङो नैबेखौ रोखा खालामनो हायो नामा होननानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों जाहाथे सावरायनानै जोंनि फरायसाफोरनो थि खालामना होनो हायो बिथांमोननि थांखिया मा आरो थांखिजों सोमोन्दो लाखिनानै दिनै नैबेहाय गुबैयै सानै आलासि बेहाय जोङो लेंनानै लाबोदों। उथ्रिसार खुंगुर बर' जाय गुवाहाटी IIT आव दिनै BTech खालामगासिनो दङ, बर' मिडियामनिनो फरायसा बिथाङाबो आरो लोगोसे डक्टर मृणाल बर' बिथाङा रबि बर' सिभिल हस्पिटाल मसलपुराव खामानि मावगासिनो दङ, जाय बिथाङाबो 2005 आव दिनै बाक्सा जिल्लाजों बरायजानाय आरो बर' मिडियामनिफ्रायनो फरायनानै डक्टर जानो हानाय। दा गोबां समाव जोंनि मिडियामखौ लानानै गोनो गोथो जानो नागिरो। दा मिडियामा जेबो फेक्टर नङा, बिथांमोना सासे बिदिन्थि। बेजों लोगोसे जोंनि फरायनायाव जोंनि जिखिनि साबजेक्ट लागोन मेट्रिक पास जाखांनानै साइन्सआव बबे साबजेक्टखौ लायोब्ला इन्जिनियार फरायनो हागोन, बबे साबजेक्टखौ लायोबा डक्टर जानो हागोन आरो आर्ट्सआवबो बबे साबजेक्टखौ लानानै जोङो मा राहा लामा दिहुनलायनो हायो जिउ खांनाय माने गावखौ फसंथाननो थाखाय बा जिउ राहा दानायाव आरो कमार्स लाइनथिंबो थाङोब्ला जोङो मा लामा मोनलांनो हायो बे गासैबो बिथिंखौ लानानै सावरायनाय जादों। गोबां फरायसाफ्रा बेहाय बाहागो लादों। लोगोसे बे बाहागो लानायजों बिथांमोना माबा मोनसे जाहाथे एडमिसननि सिगांनो थियारि जानानै थानो हागोन बे मिजिंखौ जों थिनो हायो। बेथ' जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जादों। बर' माहारिनि गेजेराव गोबां लाइमोनफोरा माने साना हसियायैनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय
दा बेवहाय बाक्सा जिल्लायाव जोङो स्टाडि खालामदों जोङो मोनसे सार्भे खालामदोंमोन थांनाय बोसोरथाम बोसोरब्रैनि गेजेराव जोंनि गेजेरावनो माने सा 26 जना गावखौ सुइसाइड खालामदों बेवहाय बांसिनानो लाइमोन आरो लाइमोनब्लाबो जाय फरायसाफोरा फरायबाय थादों सोरबा हाई सेकेन्डारि फरायनाय सोरबा कलेज फरायनाय सोरबा हाई स्कुल फरायनाय दा बिथांमोननिफ्राय जोंनि फिडबेकखौ जोङो जुदि स्टाडि खालामनानै नायोबा गासिबो गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय लाइमोन बैसोआव जाया नङा जायो बियो नाथाय जिउआ मोनसे जेंनानि बा सोरनिबा देरसिन जानो हाया जिउ थासान्दियावसो जोङो गासिबो हाबाफारिखौ मावनो हागोन जिउखौ फोजोबनानै जों जेबो मोनसे समाधान खालामनो हाया जेंनाखौ फोजोबनो हाया दा बेनि थाखायनो जोंनि जिउजों जोंनि न'खर नांजाबनानै थायो जोंनि जिउजों गावनि जिउ राहा गावखौ गायसननायनि मोनसे माने लामा थायो बेजों लोगोसे जिउजों जोंनि माहारिया नांनानै थायो आं हिसाबै जोंनि न'खर थागोन बिमा बिफा थागोन बिसि फिसाय गासैबो बिदा फंबाय नांजाबनानै थायो लोगोसे आंजों लोगोसे मोनसे माहारिबो नांनानै थायो दा बे माहारियाव लाइमोनफोरा जाहाथे नैबे गावखौ जिउ फोजोबनायनिफ्राय जाहाथे जानगार जानानै थायो आरो जिउ राहाखौ दानाय जाय बिथांमोना राहा लामा नागिरगोन दानो थाखाय जाय जुजिगोन बे बिथांमोननि खाथियाव नैबे गावखौ जिउ फोजोबनाय सोरखौबा मोजां मोननानै माखौबा लुगैनानै बाइक मोनैयाव बा माबा मोनसे मोनैयाव थाखा फैसा बिनानै मोनैयाव जिउ फोजोबनाया मालाबाबो खाथियाव फैनो हाया दा गावखौ लानानै जेब्लायबो जुजिनांगोन गावनि मोजां मोनसे माने जे गावखौ मानसि बानायनाय गावखौ जिउ राहा दानायाव जाहाथे बयबो नाजालायो आरो नाजानायाव माने मोजां खामानि नाजायोब्ला गाज्रि साननाया जेब्लायबो जानगाराव जागोन आरो मोजां हाबायाव जायफोर माने गोसो होआ बिनि थाखाय गाज्रि साननाया जेब्लायबो फैगोन दा बेनि थाखायनो मोजां हाबा मावनो थाखाय जेब्लायबो जों नाजागोन गावखौ जिउ राहा दानो थाखाय जेब्लायबो जों नाजागोन जोंनि फरायसाफ्रा नाजागोन बेखिनिखौ खावलायबाय आरो जौ जुवा ड्राग्सनिफ्रायबो जों अब्लासो जानगार जानो हागोन जेब्ला गावखौ बावसोमगोन फरायसा हिसाबै फरायनायाव बावसोमनांगोन जिउ राहा दानायाव बावसोमनांगोन आरो जायफोर फरायखांबाय बिथांमोनाबो गावनि जिउ राहा दानो नाजानायाव जेब्लायबो बावसोमनांगोन अब्लानो जिउ माने बे जौ जुवा ड्राग्स आरो गावखौ फोजोबनाय बेनिफ्राय जों जानगार जानो हागोन गोजोन्थों दिनै आं डक्टर मृणाल बर' मुसलपुरनिफ्राय फैदों दिनै बेयाव सिके आनसलिक आरो बर' बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि जि दा बावैसो मेट्रिक आनजाद होलांनाय गथ'फोरनि स्टुडेन्ट फरायसाफोरनि थाखाय मोनसे केरियार काउन्सिलिं फाथिदों बेयाव आंखो सासे रिसर्स पार्सन हिसाबै काउन्सिलर हिसाबै आंखो बेयाव हांख्रायना लाबोनाय जादों आरो माखासे फरायसालिफोरा मेट्रिक उथ्रिसारबाय बेफोर बाथ्रानि थाखायनोथ' दिनै बेबायदि आबसुआ जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे काउन्सिलिं सेसन फाथिदों आरो बेयाव माने स्टुडेन्टफोरा बे समाव खोब मेचुरिटि फैया 15 बोसोर बा 16 बोसोरल' जायोथ' बे बैसो समायाव माने जोंनि गेजेराव एवारनेस गैया खायसे केरियारनि बागै जेनेबा माबोरै मेडिकेल प्रफेसनाव हाबनो माबोरै इन्जिनियारिं हाबनो माबोरै पेरामेडिकेल इनस्टिट्युटफोराव हाबहैनो एडमिसन लानो थाखाय बा जोंनि फोरोंगिरि जाहैनो थाखाय मा आजिखालि नर्म्सफोरनि बेफोरनि बागै जोङो बिथांमोना बे समाव एसे गोब्राब जायो आंनि नोजोराव मेडिकेल लाइननिफ्राय जोंबो मोनखायो जिहेतु जों बुजियो बेनि थाखायनो माने गथ'फोरा एसे खस्थ' जायो बे बाथ्राखौ बुजिनायाव आरो बेखौ जों बुजिहोनो थाखाय जों एवारनेस फाथिनाया जोबोर गोनांथि केरियारनि थाखाय आङो दिनै बे काउन्सिलाव फैनानै आं गथ'फोरनि सिगाङावबो बेखौनो बुंदों फरायसाफोरनि गेजेराव आरो लोगोसे बे मिडियानि गेजेरजों आं गार्जेनफोरनिसिमबो मोनसे गुरै खावलायनाय थागोन जे एसेबाबो फरायसाफोरजों लोगोसे केरियारनि बागै मोनसे एम लानाया फरायसाफोरनि थाखाय जोबोर गोनांथि बे बैसोनिफ्रायनो आराम स्टार्ट खालामनानै आरो गार्जेनफोरा बै केरियारनि बागैखौ फरायसाफोरजों लोगोसे गार्जेनफोराबो मिथिनाया जोबोर गोनांथि होननानै जों सानो केरियारनि बागैथ' जोंनि गार्जेनफोरा मिथिनांगोन फरायसाफोरजों लोगोसे जि गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय हाजासे बै हायार सेकेन्डारि लेभेलावनो जोंनि गार्जेनफोरा जोबोर सांग्रां जानांगोन इडुकेसनखौ जिमान जारला प्रब्लेम थायोब्लाबो बे प्रब्लेमखौ सुस्रांनानै फरायसाफोरखौ खिन्थु मोजां सोलोंथाइ होनांगोन आरो केरियार अरियेन्टेड ओरैनो फरायहोब्लाल'सो जाया जों केरियार अरियेन्टेड जेनेबा आजिखालि आथिखालनि जुगाव मेडिकेल इन्जिनियार फरायनो थाखाय गोबां कचिंनि बेबस्था दङ लोगोसे बे कचिंनि बेबस्थाखौ लायोब्ला जोंनि गेजेराव जि कम्पिटिसन दङ फरायसाफोरनि गेजेराव बे कम्पिटिसनखौ खिन्थु बारग'नायनि एसे
राहाया ओंखारबोयो आरो लोगोसे साक्सेस जानायनि मोनसे लामा थायो आरो माखासे लाइमोन फरायसा फरायसुलिफोरा बेनि बागै जोंनि गेजेराव नुदों माने मोनसे नेसनेल लेभेलावबो बेफोर सेमिनार जानानै थाङो जे स्टुडेन्टफोरनि गेजेराव गोबां सुइसाइड जानायनि केस जों मोनो आरो मेडिकेल प्रफेसनाव जों बेबायदि केसखौ आं निजेनो पार्सनेलि डक्टर हिसाबै आं गोबां पस्टमर्टेम खालामनो मोन्दों जे स्टुडेन्टफोरा बे लाइमोन बैसोआव 17निफ्राय 17 बा 18 बोसोरहालागै सुइसाइड जानायनि गोबां केस फैदों आरो बेनि आसोल कारना जाबाय जोंनि गेजेराव डिप्रेसन स्टुडेन्टफोराबो जुदि नांनायनिख्रुइ बांसिन हांखुर जानानै खस्थ' खालामाब्लाबो जों बै थांखिखौ मोनहैनो हायाबा हले बेबायदि जोंनि गेजेराव एक्सिडेन्ट बा सुइसाइडफोरा जानायनि गोबां चान्स थायो आरो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन